Holy moly guys! नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअजों गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ गिबियावनो जासिहरग्रोबाय आरो ना गाइसमोन नायलांबाय थादो दिनै भिडिअआ माबायदि जागोन दिनै जोङो कलेजाव थांनायदो कलेजाव जोंनिया दिनै बैसागुनि माने कम्पारेन्स दोङो बेवहाय माबायदि खालामगोन जोङो नायलांबाय थालायदो गाइसमोन देखायलांगोन दिनै नायलांबाय थादो अब्ला थांबाय थानोसै आरो गाइसमोन नायलांबाय थादो दिनै भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन जोबजासे नाय आनन्द दलं मोनफैबाय गाइसमोन नै बेनो आरोना दलङा आनन्द दलं बहुद मेंबाय इमान गोजान साइकेल सालायबाय जोङो आधा घन्टा सालायबायानो आरो आधा घन्टा दंबावो दासो गेजेर नांदों ना गाइसमोन नै जों दा कलेज मोनफैबाय आरोना बेनो जोंना कलेजा जानानै लायनो जोंना कलेजा मा सार गुड मर्निं दे सार जोंना कलेजा बेनोमोन आरोना गाइसमोन जों दा कलेज मोनफैबाय जाबाय हाई सेकेन्डारिनि ओमफ्राय नोरैया जाबाय जोंनि आरोना जोंनि डिग्रिनि जोंनिया बेनो आरोना गाइसमोन अखा हानानै नै दै जाजोबना दङ लामाया बिराद गाज्रि जादों अखायानो गारला सानसेबो बहुद दिन हाबाय सासेबो गैया आरो ना नुवाखै सासेबो न' सिङाव हाबजोबना दं अखा हानायखाय बारा फैखायाखै मानसिफ्रा थाब फैयाखै बोरै लोगोफोर सिनोसदों लोगोफ्रा खामानि मावगासिनो आरो जोंनिया दिनै जोबोद मोजां माबा जादों इन्टारेस्ट जादों जोंना बहाबा सोगासिनो दं आरोना जोङो गोखा गोदै गासिबो मोनजोबो दिनै माखासे खामानि मावबाय दङ जोंनिया सिख्लाफोरा ओंखारगासिनो दं आरो सेंग्राफोरा रुमाव होयो नै ओंखारबाय दङ आरोना जाबाय जोंनिया गानखांबाय दाना थांबाय थाङा मोसानायखौ बेनाव मोसानानै नै दा मोसानो थाखाय माबा खाबाय दोङो सासेया देलायहोबाय दोङो आरोना ओरैनो मोसागोन दायो नालांबाय थादों नोंथांमोना जोबोद साफा नुदों डिग्री नाफायजोबो नामा माइ गाड इजानो दा इजानो Sơi. Saya baru dulu. Saya baru.
Saling share dah tuh ya. Sak pak. Ada di sini orang jalan bisa kemari jalan. Bukan saja. Wah, udah. Enggak aja ya. Sana deh. Terus ke berapa? Marah bisa ya. Mulai guys, nah जोङो दा हलाव थांनाय दा आरोना कलेजनि हल रुमाव थांनाय जोङो वा मोसाना देखायनो जोंना आयो लोगो जों दा मोनफैबाय हलाव बागुरुम्बा डीजेआ जोंना डीजेआ Phơi lại bài phơi hăng phơi mà bài đừng xa cô cô chưa ra một phơi lại bài khâu cặp bài xa cô cô chưa khâu lại bài khâu cặp bài xa cô cô chưa khâu lại bài phơi hăng phơi mà vai phơi xa cô bữa thứ ra một phơi lại vai Takut kan orang kenal ya. Karena jelek bener terkenal aku tak bisa
Mungkin apa lah tuh? Oh my god. 한거보라. 오. जानायसै जोंनिया ओंखाम जानो जाबाय आरो ना गासिबो ओंखाम जानानै जोंनिया लोगोआ दै लाबोदो आरो ना दै होफैसिगोन जोंनो दै गैया दै फैबाय दै गैया मानो टेंकियाव होआखै नामा टेंकियाव होआखै हाबायाव कासाव आरो मायाबा मिटिंफोराव ओंखाम रानबा आंखौ Oh my god, danger speed रोंगोयो ओंखाम राननो Sumitra दैमारि wow ओइ जेबो खा oh my godคนนี้लानाय गोरोन्थि गैया नामा नो गेरेन्टि गैया ना नामावगोन नामा ओरैबा बालनानै फैखादो दा होफैबागौले दा होफैबा आरो wow जागोन आरो एसे ओंखाम राननो होना आदा मानसि ओरैनो थानायखो दैफोरखो जोंनिया मा ओंख्रि मा ओंख्रि हा बर'नि दाउला खासि मा मैगं रानदो बारग'ला बिनोलाय बैसासेनो नांगो गारबानिफ्रा ओंखामा बुजाखांनो आरो गारबासेबाव खोमार जोंनो मा होखोलै अमा बेदर अनलाजों दाउजों दाउ लकेल दाउ आरो लाबोबावदो नै अमा बेदर लाबोदो अमा बेदरखौ इसोरो अमा बेदर मोनाखै ना गाख्रबबाय थादों इसोरो दे ओंखाम उखैदोनो बिथाङा थांनोसै गाइसमोन दिनै जोब्बाय जोंनिया ओंखाम जाखांनानै जोङो दा थांनोसै न'आव अखाबो हां खालामदों बोथोरा बेखायनो थांनोसै मोसाबावनांगौमोन मोसाथ'ला नाइस गाइसमोन दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार एन्ड कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना ला बेबायदिनो गोदान भिडिअ नुनो थाखाय नोंथांमोना दे अब्ला बाय बाय